नोंथांनाव सोरबाफोर सरकारि मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिनि थाखाय रां बिदों नामा? सोरबाफोर सरकारि मावख'गिरिफोरा नोंथांनाव नोंथांनि खामानिनि थाखाय रां बिदोंब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। नोंथांनि खैफोदनि थाखाय आसाम सरकारा मोनसे गोरलै राहा फोसावदों। आसाम सरकारा नोंथांनि खैफोदनि थाखाय गासै मोनबा नाम्बार फोसावदों। सोरबाफोर सरकारि मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिफोराव रां बिदोंब्ला आसाम सरकारा फोसावनाय बे मोनबा नाम्बारनि गेजेरजों नोंथाङा थाबैनो अजद हरनानै नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ गोरलै राहाजोंनो मावफुंनो हागोन। हा-हुनि खामानि आरो बायदि बायदि खामानिफोराव नोंथांनाव सोरबाफोर सरकारि मावख'गिरिफोरा रां बिदोंब्ला नोंथाङा जेबो जिंगा सिनांगौ गैला। सरकारा फोसावनाय बे मोनबा नाम्बारनि गेजेरजोंनो नोंथाङा अजद हरनानै नोंथांनि खामानिफोरखौ गोरलै राहायैनो नोंथाङा मावफुंनानै लानो हागोन। आसाम सरकारा फोसावनाय बे मोनबा नाम्बाराव नोंथाङा अजद हरनाय लोगो लोगोनो बै रां बिनाय मावख'गिरिफोरखौ आसाम सरकारा खागोन। आसाम सरकारा फोसावनाय बे मोनबा नाम्बारखौ फै जों बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिना लानि। आसाम सरकारा नोंथांनि खैफोदनि थाखाय फोसावनाय बे मोनबा नाम्बारानो जाबाय वाट्सएप नाम्बार 6026901243, टल फ्रि नाम्बार 180034537767, कन्ट्रल रुम नाम्बार 036124622295, पुलिस सामलायगिरि नाम्बार 6026903481 एबा 6026903483, उफ्रा पुलिस सुपारिनटेन्डेन्ट नाम्बार 6026903418। नोंथांनि सरकारि खामानिफोराव सोरबाफोर सरकारि मावख'गिरिफोरा रां बिदोंब्ला नोंथाङा बे नाम्बाराव अजद हरनानै नोंथाङा नोंथांनि खामानिफोरखौ गोरलै राहायैनो मावफुंनानै लानो हागोन। लोगोसे नोंथाङा बे नाम्बाराव अजद हरनाय लोगो लोगोनो बै रां बिग्रा सरकारि मावख'गिरिनि सायाव आसाम सरकारा गोख्रों राहा लागोन होननानै आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया बे खौरांखौ फोसावो। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी. लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।